Hello, hello, hello. Good morning, guys, man. Hello, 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 hello. Shut down. Mm, mm, mm. Hello, mana? Hello, hello. Hello, hello, hello. Hello. Comment, like, subscribe. Mm. Hello. Comment, like, subscribe. Hello. Hello, hello.
hello. Hello. Just let comment. Hello. Like, comment, subscribe. Comment, like, subscribe. Hello. Ăn nhiều là 아마가 삼촌나 마가 코로 마가 이렇게 딱딱 이리그라 그래. ăn nhiều là 마가 세백 많아. 곱다니 곱다던데. ها عامله مع لene بيجي إيه مع بعض يجي بكره أي مع بني ثاني بلاد السنة hello, like, comment, subscribe. Hello. Shut down.
मा मावबाय थायोसो नालाय जालागासिनो र hello guys man नै गावहासो आगोल लोंसिदोंबा दहाय फुङावनो थाबायनो लेङो ओमफ्राय लाबोफिनबाथाय जि आला खाला जाफिनो ओमफ्राय माबागोन आरो फिल्म लाथारनो जाहैबाय बिदिसो hello आदासो थांजोबखो थांजोब्बायसो माथो फैफिनदो हान्दाव फेन्दाखौलाय बाजाराव बायबानो मोनबाय आरो बयलार बेफारिफोरनाव बेदर बेफारिफोरनाव जोंनाव ओंखारा खोमाहाय होनदां माथो जानोसो जाबायानो बायनानै देरहाबासो मोनसिगोन
Welcome like woman like ah no shut down Ini pas liter nih. Oh, ada nih, tulis itu. Hello, hello. Ya xong rồi đây. Sandal masih ada di sana. Nah. गिल्ला में हेलो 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 सब्सक्राइब लाइक कमेन्ट सोर फैदों सब्सक्राइब लाइक कमेन्ट 0 बुखो subscribe like comment time once
Subscribe, please. जानाय फिसाजोआ उन्दुखालांनानै हांख्रायलांबाय जानाय फिसाजोआ हांख्रायलांबाय dislike subscribe now subscribe comment hello subscribe comment hello please subscribe comment like comment नुजाखायालै रावबो मा जादोंबा इउटुबाव लाइभ होबाथाय
कमेन्ट नुजायै जाबाय दोनबाय कमेन्ट फैयो जादों मानसिफ्रा कमेन्ट हरबाय दोननो नागिरदों नामा? नायाखै उन्दुलांसै हासुदों औवा गोरानखौ हाननो नांगोन बाहेर फै खोमसि नामा बेखौ खेवग्रोनांगोन ना मोजां उन्दुलांदोंमोन बिदिनो लोंनो हायामोन नोङो हायो दंसे बाबावखौ ओइ लाबो गाइखेरा गुसु जागोन दाल'सो ओइ बाहेराव लाबो लाइक कमेन्ट सब्सक्राइब सेरब्रैखौ लाखिनांगोन सुनानै मा सेरब्रै सेरनै सेरनैखौ मा ओइ कनभेन्ट जायोमोन 20 सिला जानाया बिमादै बिजों खारोनो खनसे लायनो थांथारनाय मोनबा हासुवाखै जों हाथुवाखै मा हाथुवाखै होनदों नों मा लस जालायगोन दा आइदो मोदोम साजों मबाइल लाइक कमेन्ट लाइसि थाना माथो अफिस लाङो मालाय अफिस लाबोदो मालाय हमनायखौ हामलायदो दे मोनायाव मा खें खें जाबाय थानो हरसे नेनाया हराव मिनियाखै लाइक कमेन्ट सब्सक्राइब लोंनो हागोन नोंथांजों ओइ थाबा मोजां खामखौनो लाबोखायाखै आं ओंखाम लाबोया गोरा जायो माइरंआबो जावनांगौ आरो जिबो सुनांगौ लांफैबानो जायो जावैसो होनबाय दं माखौ दाइन टाइममोन होनदां आंबा हारसिं गथ' लाग्रा नायग्रा गैया होनदां
like, comment, subscribe. Hagisa losse simam yaksidi. Hasdi azi burza जाना थादो लर-लरनो. Hasdi azi burza जाना थादो लर-लरनो. नोंलाय मोदो? नोंलाय मोदो? Hagisa losse azi मोदो. दामलाय गानना होगोन. दानना हो. हो? Maya, antar le, ekona. Le, ekona na. Nala nuwalnya na kasi dami rin. Ano ba live ba ba? Dito ka na. Ano ba? Masala comment ko to. Pagi mo tangan na, ingkan daw na uwas labay din. Wagaran sila mana itu? Hello, hello. Snap zokat ni dah dengan dan baik. Like ko? Hello, hello.